Hello friends, Bodo blog YouTube channel namko bयखौबो बराय हरबाय। So friends, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय ओरैबायदिना जेनेबा नैबे गंसे साइकेल बे साइकेलखौ दिहुनग्रायाबो सानफेराखै दिनैहाय बे साइकेलाव एग्जस्ट लगायनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। So friends, अब्ला भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मोनथिलांजोबगोन। So माबायदि जायो पुरा बानायनाय साइसआवथ' KTM दिवाबो हानाय नङा बायदि। अब्ला फ्रेंड्स नै बेहाय एग्जस्ट बानायनो थाखाय आं नै गंसे बथल लाबाय आरो बे मुख्रा खाथियाव हाफ्लंनानै लाबाय आरो ओरैहाय दं मोनसे आंनि कलेज साइकेल गोदोनिमोन बेजोंनो बानायगोन आं। मोरै बानायो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो ना मा होनो। अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांदो जोबजासे अब्लानो नुलांगोन। स' फ्रेंड्स अब्ला बियो मोनसे फेबिक्विक आथा लाबाय आरो ओरैहाय बथल दंजोबो सब बेखौ आं मारै खालामो भिडिअखौ जोबजासे नायबासो नोंथांमोना रोंलांगोन आरो बुजिलांजोबगोन साइकेलनि एग्जस्टखौ बोरै खालामो। अब्ला भिडिअखौ नायलांजोबजासे नायथार अब्ला गासिखौबो नुलांजोबसिगोन नोंथांमोना। फ्रेंड्स अब्लाना नै नायदो एग्जस्टखौ जों इनस्टल खालामजोबबाय बानायजोबबाय एग्जस्टखौबो खाबाय नै लुक्सफ्रा नायदो मा सिस्टेम। अब्ला बेनि साउन्डखौ खोनासंदो माबायदि जायो माबायदि जाया नोंथांमोना पुरा नायदो। नायदो नै पुरा बेखौ टेस्ट राइड खालामनानै देखायनो नागिरदां फ्रेंड्स। बेखौ टेस्ट राइड खालामसै सालायनायाव माबायदि गोमा नायदो पुरा थामामखा नङा होमबा। दहाय माबानायावथ' पुरा दिवाना आखाया KTM। अब्ला नायलांदो बेखौ टेस्ट राइड खालामसै। So friends, बिदिबाथ' नोंथांमोना साइकेल एग्जस्टनि भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो माबायदि मोनाखै कमेन्टआव खिथाहरदो आरो मोजां मोनदोंबा शेयार खालामसिलाजोबना होदो आरो पुराबो माबायदि मोनदों खिथाहरथारदो आरो कमेन्ट्स खालामथारदो बयबो नायग्राफ्रा। आरो मा बुंबावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बयबो साबस्क्राइब खालामदो बिदिनो गोबां भिडिअ नुनो मोनगोन आंनि चेनेलाव। आदसा नोंथांमोनाथ' मोजां मोनदों जाखागोन माबायदि खोनादों बेखौ खिथाहरथारदे आरो शेयार खालाम मोजां मोनदोंबा। फ्रेंड्स बिदिबा भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै जोङो भिडिअखौ फोजोबनो नागिरबाय। आदसा बेनोमोन नोंथांमोना दिनै लाबोनाय शेयार खालामनो साननाया नोंथांमोननि सिगाङाव साइकेल एग्जस्टआनो। अब्ला नोंथांमोनाथ' मोजां मोनखाबाय जानांगौ भिडिअखौ आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामखादो जाहाथे इयुनाव बिनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनो हाबावो आङो। अब्ला भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय।